चिरांनि बासुगाव गयबारियाव 22थि उदखारि बेरेखा सान फालिदों। बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनो बर'नि सानसुमै मेलेमजिबिफोरा खौरां बिजोङाव बाथ्रा बुङाखै, अथच गावजों गावसो मुं सोलायगासिनो दङ। डिफेन बर'। गुबुन गुबुन बोसोरफोराव फालिबोनाय बायदि देग्लायबो 30 जुलाइ जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि मुंख्लं सानजों लोब्बा लाखिनानै 22थि उदखारि बेरेखा सानखौ कर'ना भाइरासनि थाखाय सरकारा होनाय आयेन आब्रुथिखौ मानिनानै लोगोसे समाजारि जानथायखौ फालिनानै मिरु एबसु आरो चिरां जिल्ला एबसुनि जुथाइ बानजायनायाव चिरां जिल्लानि बासुगाव गयबारियाव थानाय जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि मांखरसालियाव उदखारि बेरेखा सानखौ बृहस्पतिबाराव फालिनाय जायो। हाबाफारि बायदियै फुंबिलियाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो मिरु एबसुनि आफादगिरि डिफेन बर'आ मुंख्लं जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि मांखरसालियाव बिबारजों मान बावग्रोजेनो जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि अनजालि बिसि बानुमति बसुमतारिया। बिनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि डिफेन बर'जों लोगोसे गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि आरो गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोर आरो इउपिपिएल धोरोमनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुमफोरनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। दिनै जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि थैनाय सान एबा मुंख्लं सान आरो बे सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा चिरां जिल्ला एबसु जथाइ लोगो नांनानै नैबे बासु गामिनि गयबारि जि जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि समाधि दङ बेयाव जोङो बोसोरफ्रोमबो खुंबोयो आरो दिनैनि सानखौनो जोङो थांनाय 1996 मायथाइनिफ्राय जागायनानै उदखारि बेरेखा सान बा एन्टि टेररिज्म डे हिसाबै जों फालिबोदों आरो बिनि गुबै थांखियानो जाबाय जे बर' हारिनिफ्राय बा बर' समाजनिफ्राय जायखिजाया उदखारि खामानि उदखारि साननाय बे गासैबो जि थासारि बे थासारिखौ गैया खालामनानै गणतान्त्रिक हिंसा गैयै गोजोननि मोनसे समाज गायसननायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा हाबा मावबोदों। मानो होनोब्ला जोहोलाव सोमब्ला बसुमतारिया जि समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि महरै बिथाङा खामानि मावदोंमोन बे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय गणतान्त्रिक भाबै सान्तिपुर्ण भाबै भारत सरकारजों जुजिनानै सोमावसारनायनि हाबाफारि मावबाय थादोंमोन आरो बे समावनो जोहोलाव सोमब्ला बसुमतारिखौ सानथौ आरो सानस्रिनि फारागथिनि माखासे थासारियाव गणतान्त्रिक आवाज आरो नन गणतान्त्रिक माने नन डेम'क्रेटिक बे मोनसे कनफ्लिक्टनि गेजेरजों बिथांखौ जिउ फोजोबनाय हाबाफारिया जादोंमोन। दा बेखायनो रावनिबो जिउखौ सोरबाया फोजोबनाया समाजारि दिगनिफ्रायनो जा बा मोनसे मोजां हारियाव बा गणतान्त्रिक समाजाव बे मालाबाबो मोजां हाबा नङा। दा बेखायनो बर' हारियाव बेबायदि सानथौ आरो सानस्रि कनफ्लिक्टनि थाखाय गोबां जोंनि जोहोलावजो गोबां मेलेमजिबि सुबुङा खहा जाबोदों, जिउ जोबनो गोनां जादों। दा बेखायनो बे मोनसे थासारिनि मोनसे जाथाय आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे गोलाव समाव टेररिज्मनि हेंथायै जायखिजाया टेरराइज खामानिनि हेंथायै जोङो गणतान्त्रिक भाबै हिंसा गैयै गोजोननि मोनसे सान्थि मोनसे समाज गायसननो थाखाय जों हाबा मावबोदों आरो दिनै बे गोलाव समाव गणतान्त्रिक आवाजजों आन्दलन खालामग्रा आरो हाथियार लानानै आर्मसजों आन्दलन खालामग्रा जोङो जयै गोरोबलायनानै बर' हारिनि ग्रेटार इन्टारेस्टआव बर' हारिनि थामोनथा राजखान्थियारि रांखान्थियारि समाजारि सोलोंथायारि गासैबो दिगाव बर' हारिखौ रैखाथि खालामनानै ग्रेटार मोनसे इन्टारेस्टआव मास्टार रेस बा गेरेमसा बर' हारि दानायनि थाखाय बा जोंनि जि आल्टिमेट जि टारगेट बे टारगेटआव सहैनांगौनि थाखाय जों ज' गोरोबलायनानै दिनैहाय मोनसे जों मोजां फिथाइ मोनसे मोजां सुक्ति जों मोननो हादों बिटिआर गोरोबथा आरो बे बिटिआर गोरोबथानि जि 27 जानुवारियाव जालांनाय गोरोबथा बे गोरोबथायानो बर' हारियाव पार्मानेन्ट पिस पार्मानेन्ट मोनसे डेम'क्रेटिक मोनसे हिंसा गैयै समाज गायसननायनि मोनसे माइलस्टन होननानै जोङो बुङो। दा बेखायनो बे गोरोबथायाव जिखिनि लिरनाय दङ बे गोरोबथायाव जिखिनि बेबस्था दङ जों बेखौ मोजाङै मावफुंनानै लानांगोन आरो जोहोलाव सोमब्ला बसुमतारिया दिनै जि थासारियाव थैनो गोनां जाबाय जोङो बे थासारिखौ जोङो दिनै फैयै बे गोलाव समनि उनाव जोङो गैया खालामनो हाबाय आरो बेखायनो मोनसे मोजां समाज आरो मोनसे गोग्गो समाजा जौगायो जेब्ला बेयाव सान्थि आरो गोजोना थागोन। दा बेखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि जिखिनि गणतान्त्रिक स्ल'गान दङमोन
गणतान्त्रिक जि आवाज दङमोन हिंसा गैयै गोजोन मोनसे थासारि गायसननाय बा जायखिजाया टेररिज्मनि एगेन्स्टै जिखिनि हाबा मावनाय बेखौ जोङो इयुननि समाव दिनैबो हाथियारनि जि थासारि हाथियारनि जेंनाया दिनै जोब्बाय हाथियारनि जि माने गोहोम बे जोब्बाय नाथाय गोदान मोनसे थासारियाव गोदान समाजाव दिनै उन्दैफोरनि सायाव हिंसा खालामनाय आइजोफोरनि सायाव हिंसा खालामनाय बा नोङो ट्राफिकिं बा गोरिब गुन्द्राखौनि सायाव हिंसा बा बिसोरनि सायाव दमन खालामनाय जायखिजाया लेभेलाव स्तराव दिनै हिंसायारि जाथाया जायो बा टेरराइज जायफोर माने उदखारि खामानिया जायो दा बेखायनो उदखारि साननाय उदखारि हाबा मावनाय उदखारि माने नोङो खालामनो नोंनियाव गोसोआव जाखांनाय बे गासैखौबो गैया खालामनानै साइन्टिफिक टेम्पारमेन्टजों गोजोन मोनसे समाज गोजोन मोनसे थासारि बर' हारिखौ गायसननांगोन। उदखारि बेरेखा सानजों लोब्बा लाखिनानै सानजौफुआव बिफां गायनाय हाबाफारिबो मावफुङो। खौरांगिरिनि सिगाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुङोदि थांनाय जानुवारि दाननि 24 अक्ट'आव भारत सरकार एनडिबिनि मोनब्रै हानजा आरो एबसु लोगोसे इउबिपिअजों जानाय गोजोन गोरोबथा बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनांगौ होननानै दिनैसिमबो रावबो बर'नि सानसुमै मेलेमजिबिफोरा खौरां बिजोङाव बाथ्रा बुङाखै। अथ'स बिटिआर सुक्तिखौ लानानैसो गावनि गाव ससियेल मिडियायाव मुं सुलायगासिनो थासारिखौ नुनो मोन्दों होननानै बुङो। मानोना महामारिया कर'ना भाइरासनि गोहोमाव गासै इसिङारि खामानिफोरा मावफुंजायाखैब्लाबो माखासेया मावफुंजागासिनो दं होननानै बर' बिथाङा फोरमायथिबावो। जोङो मावना लानायनि सम खारन गोलाव सम संग्राम खालामनायनि उनाव आन्दलननि उनाव गणतान्त्रिक सोमावसारनाय आरो हाथियार सोमावसारनायनि उनाव बयबो आफादफोरा ज' लोगो नांनानै बयबो आफादनि दैदेनगिरिफ्रा एकमत जानानै मोनसे मोजां सुक्ति खालामनांगौ मोनसे मोजां गोरोबथा खालामनांगौ आरो बे गोरोबथायाव जोङो जायफोर दफाफोरखौ मोन्दों बा जायफोर अधिकारफोरखौ मोन्दों जायफोर इन्स्टिटिउसनफोर मोन्दों बेखौ लानानै जोङो मावफुंनानै लानायनि दिनै सम आरो बयनिबो एकमत मोनसे स्पिरिटजों बे सुक्तिया जादों बेयाव रावहाबो दिमत गैयामोन आरो बे सुक्तिखौ लानानै रावहाबो जेबो फार्दार बेबायदि डेफिनेसन गैया। दा बेखाय दिनैनि समाव जायफोर इन्टेलेक्सुयेल मुं लानानै बा जायफोर मेलेमजिबि मुं लानानै बिटिआर एकर्डखौ पस्ट बिटिआर एकर्डनि समाव दिनै काउन्टार खालामदों जे बिटिआर एकर्डआ मोजां नङा बेयाव ओरै गैया बेखौ मोनासै बै जायाखै बे माबायदि जानो हायो। दा बिथांमोननिसिम दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों आपिल खालामो जे बे एकर्डआव जों जिखिनि दफाफोर मोनबाय जिखिनि अधिकार मोनबाय डिपार्टमेन्ट मोनबाय इन्स्टिटिउसन मोनबाय बर'नि हा हु रैखाथि राव थुनलाइ जोंनि सोलोंथाइ बा जोंनि राजखान्थियारि अधिकार बेयाव पलिटिकेल जिखिनि मेनसन दङ बेखौ जोङो मावनानै लानायनि सम इन ट्रु सेन्स जोङो दायो सोरखौबा बुंनानै सोरखौबा सोंखारिनानै नांलाय खमलाय खालामनायनि सम गैया। दिनैनि समा जाबाय बे एकर्डखौ जोङो इन ट्रु स्पिरिट बोरै इमप्लिमेन्ट खालामनो आरो सरकारजों सावरायनानै बिनि इमप्लिमेन्टेसननि हाबाफारियाव बयबो ज' ज' मदद होनायासो दिनैनि राइट टाइम होननानै जों सानो। दा बेखायनो मोनसे एकर्डआ जालांबाय बे एकर्डआव रावनिबो पार्सनेल इन्ट्रेस्टनि बाथ्रा फैया बे जाबाय जाथिनि इन्ट्रेस्ट ग्रेटार इन्टारेस्टआव पिसनि सार्थआव बा जोंनि अधिकारनि सार्थआव जोङो बेखौ वान स्टेप एहेड जोंनि आल्टिमेट जिखिनि गल दङ डेस्टिनि दङ बे मोनसे आगानसे दावखोनानै जोङो गावखौनो मजबुतै दाफुंना लानोसै बेबायदि स्पिरिटआव बे एकर्डआ जादों। दा बे एकर्डआव जेबो गैया नाय माने बे एकर्डआथ' नोङो ओरैनो माने ब्लेंक पेपार नङा बेयाव माने जेबो लिरजायाखै बेबायदिथ' नङा बेयावथ' गासैबो बाथ्राया थख' थख' लिरनाय दङ 6 सिडुल कनस्टिटिउसननि आधारावनो लिरनाय दङ बे संबिधानिक नङा होननानै सोरबाया बुंनो नागिरो बबेयाव संबिधानिक नङा होननानै लिरनाय दङ बे बाथ्राखौसो आङो माने सोंनो लुबैयोबा आं बेबायदि जेबो नुवाखै। दा बेखायनो बिटिआर एकर्डनि गेजेरजों बर' हारिया जिखिनि जोङो जौगानो हायो बे मोनसे मावना लानायनि सम। दा बेखायनो सोरखौबा नोङो सोंखारिनायनि सिगां नोङो गावनो मोजाङै क्लियारलि बुजि बे एकर्डआव आसलथे मा दङ आरो बे एकर्डआ मा मिन खालायो आरो बेजों लोगोसे बे एकर्डनि गेजेरजों बर' हारिया फैबाय थानाय समाव जोङो गासैबो खामानिखौ मावना लानो हायोब्ला जों मा माने मोननो हायो बेयाव लिरनाय दङ। दा बेखायनो बेरेखा खालामनांगौनि नामाव बेरेखा खालामनाय उल्था बुंनांगौनि नामाव उल्था बुंनाय बा सोरनिबा प्रजेक्सनाव मटिभेसनाव
नोङो एकर्डनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनाय बे खामानिफोरखौ जाहाथे जोंनि गोरों गोरा व्यक्तिफ्रा मावा। मानो होनना बुङोब्ला जों माब्लाबाबो नुफेराखै मोनसे एकर्डखौ लानानै मोनसे इन्टेलेक्सुवेल महला मिरु बिभाजन जानाय, नर्थ पल आरो साउथ पल मिरु बिभाजन जानाय जों नुवाखै। दा बेखायनो सोरबाया एकर्डखौ लानानै गोजोनगोन, सोरबाया गोजोननाय गैया जागोन। नाथाय जायफोर संग्रामि नेता, जायफोर संग्रामि दल संगठन दङमोन, बिथांमोननि थैनि माने बेसेनाव, बिथांमोननि गोलोमदैनि बेसेनाव, हाग्रा बंग्रा थाखोमानायनि बेसेनाव, गणतान्त्रिक राजा लामा रेल लामायाव सोमावसारनायनि बेसेनाव बे सुक्तिया जादों आरो बेखौ मर्यादा होनांगोन। दा बेखायनो ओरैनो नोङो बुंनांगौनि नामाव बुङोब्ला बियो निस्सय मिनिंलेस जागोन। आरो जाय व्यक्तिफ्रा दिनै बे एकर्डखौ लानानै उकालति खालामबाय थादों, बिथांमोना जाहाथे इन्टेलेक्सुवेल डिभिजनखौ लाबोआबासिनो बेबायदि माने उकालति खालामनायखौ स्टप खालामनांगौ, बन्द खालामनांगौ जों आपिल खालामो। आरो लोगोसे बे बाथ्राखौबो जों स्पष्ट बुंनो नागिरो जे दिनै पलिटिकेल मोनसे टार्मवेल थासारियाव सोरबाया नोङो पलिटिकेल इन्ट्रेस्टनि थाखाय जुदि एकर्डखौ बिरोधि खालामनांगौ होननानै जुदि दिनैनि समावसो जुदि खालामनो सानोब्ला बियो थारैनो साननो गोनां बाथ्रा। खारन दिनै मानो बे इलेक्सननि टाइमावसो एकर्डखौ लानानै बांसिन सरसा जाखो? दा बेयाव सोरनिबा माने आन्दोआव माबा मोनसे एजेन्डा दङ नामा? बे बाथ्राफ्राबो साननो गोनां। खारन जाय समाव रुलिं सरकारा बिटिसि बा स्टेटआव दङमोन, बिथांमोना बुंदों जे बड'लेण्ड जाया, बड'लेण्ड मोना, गोलाव समसिम 40 बोसोरसिम बड'लेण्ड जानाय नङा। बे समाव दायो जायफोर इन्टेलेक्सुवेलफ्रा बिटिआरखौ लानानै खोथा बुंदों, बिथांमोननिफ्राय सरकारखौ नारसिननाय, सरकारसिम पजिटिभलि मेसेज होनाय, बा नोङो मिडिया लानानै सरकारखौ प्रेस मिट खालामनाय, बेबायदि जोङो जेबो नुवाखै। बा जायफोरा रुलिंआ बिरोधि खालामो, बे बिरोधि खालामग्राफोरनि एगेन्स्टआव बेबायदि माने बाथ्रा बुंनाय बा दान्थे बिदान्थे खालामनाय जों नुफेराखै। नाथाय दिनै एकर्ड जाखांनायनि उनावसो बिथांमोना एकर्डनि एगेन्स्टआवसो बाथ्रा बुंनो फैबाय। एकर्डआ जाबाय, गथ'आ जोनोम मोनबाय, बेखौ जोङो फेदेरनांगौ, फोलावनांगौ, लेखा फोरोंनांगोन, मोजां मानसि बानायनांगोन। दा बिनि बैसोआ दिनै 6 मास, दिनै कभिड-19 पेन्डेमिक खामानिखौ जों मावना लानो थाखाय माने दिनै सरकारनि मेसिनारिया माने हाफ मोनसे माने वार्केबल अबस्थायाव दङ। नाथाय बिथांमोना माने इसिङारि खामानिफोरखौ दिनै मावगासिनो। दा खामानि मावना लानायनि सिगांनो बा जोङो जोथोन लानानै बेखौ फेदेरनांगौ बा मावना लानांगौ, बेनि सिगांनो नोङो जुदि बेखौ क्रिटिसिजम खालायोबा, बेखौ जुदि नों काउन्टार खालायोबा, बे माने बबेनि माने बिबेकबान